आयौ आयौ मा एसे गरम लोगोफोर आयौ आयौ ओरैबायदि गरम जादों बोथोरा जे हेल' लोगोफोर वेलकाम बाय माय इउटुब चेनेल आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङै दं आंबो मोजाङै दं बिराद मोजां गोथाव मोदोमदों आरोना नै थाइजौआ मोजाङैनो जागोन आरो जों फार्स्ट टाइम दिनै नोंबोथ' जायाखैना माथो जाबाय नों थाइजौ जायाखैना जायाखै नोङो दिनैसो फार्स्ट टाइम जागोन आरो जोंनि न'आव जायाखैनो रावबो जाया आब'आ माने आंनि बिजावजालियाल' ओरैबायदि बेलेगावहाय माने जाबाय थादोंनो आरो ओमफ्राय न'आव बिदि जायाखै आरो आंथ' थाइजौ गोरलै टाइमावथ' आं जाखायानो ओमफ्राय दा नै मोनलायनाय सम जाबाय नालाय ओंखायनो आं दा जानो नागिरदों आरो बिदिबा आङो हानानै लानो ओरै थाइजौखौ ओरैनोथ' जोङो माबा जाया खिन्थु मा होनो दायो आं लेमनानै दोनसै ओमफ्राय थान्दा जानो लुबैदों नालाय थाइजौखौ गुसुनो फ्रिजआव दोननानै जानोसै आरो थ' नायलाबाय थादो हाय गर्मी कुछ नहीं भाई This is my style. स्टाइल ने बेनि आंथ' आनारस लेबनो माने गिनाय मोनो हमख'नो हाया लेबनानै आखाइ बुजालाबायो ओंखायनो आं लेबखाया ओंखायनो नै बिथांखौसो लेबहोनाय जाबाय आरो आनारसखौ आं आनारसबो थाइजौबो आं जे माने दिनै प्रथम ओरैनो आं आनारसखौथ' जानो मोजां मोनखाया बारु जाग्राफ्रा मालाय जासिगोन दा दाखालिबो जाबाय खनसे आब'मोनहा होफैदोंमोन ओंख्रिबो आं जायाखै आरो आं जानो मोजां मोना गासै आं थाइजौखौलाय जागोन आं नै दाखोरजोंसो सिबबायला जल्दी काटो खाना खाना है अभी ओंखामखौनो जायाखै आरोना जों फुंनि ओंखामखौनो जायाखै मामाया जाबाय ओमफ्राय जों जायाखै आरो माने एसेबां फुङावबो ओंखाम जानो सुखुम माने उखैयाना ओंखायनो जायाखै आरो जों ने कि कय Hi madam, hi. बेखौ ओरैनो जागोन ना Tu jus boleh tangro. जुस बानायखाबि दे बिदिसो ब्रें होनो आरोना ओरै बिदिब्ला बिदिनो आरो गुसुं एसेबां माने ब्लग लाबोनो माने हायाखै आङो माने बादों ब्लग बानायनोबो आरो जेरावबो थांनाय जायाखै आङो हाबा जाजेननायनिफ्रायनो जोङो जेरावबो ओंखारनाय जायाखै खारन न'नि एसे खामानि सोलिबाय थादों नालाय जोंहा ओंखाराखै आरो जोङो जेरावबो सानदेफ्रावबो गिर्जायाव फुं बेला जायो ओमफ्राय गिर्जायानो बेलासिहालागै जाखायो ओमफ्राय जों थाङा बानानै ओमफ्राय आरो बिना गिर्जा हाबालासिनोबो बहा बेरायहैनो ना ओंखायनो जोङो दासान्दि जेरावबो ओंखाराखै आरो सान्दुं ओरैबायदि गरमफ्रावथ' बेरायनो थाबायनो बायोना ओंखायनो थांनाय जायाखै आरो जों ओंखायनो ब्लगबो बिदि जायाखै आरो न'फ्रावबो जेबायदि बिसेस जेबो जायाखै आरो ओमफ्राय नांनायनि केमेरा हमलाबाय थानो बायोना आं मावबाय थागोन सासे केमेरा हमनानै गैयाबा बायोना सासेयाबो जोंना मालाबा समाव बायो बिरादनो केमेरा हमनानै होनोनो नस्थ' आरो बिसोर दे बिदिब्ला दुसानो हानाय बायदि बेयाव रेडियाव दोनबाय आरोना आंथ' लोंनो हाया सोर बिदि जुइस खालामनानै लोंनो हायो बा लोंनो हाया कमेन्ट सेक्सनाव खोन्थाहर लोगोफोर आं हले हाथारा मोनसे थुख्रा हरना जानो सानदोंमोन आं दाबो दोननो हानाय नंला आं खाबावनो बेखौ